बाथौ धोरोम। बाथौ धोरोमा जाबाय बर'फोरनि गुबै धोरोम। मिथिस' हायै समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ बर'फ्रा फालिबोदों। आसामनि अनगायैबो गुबुन हादरसा आरो नेपाल हादरनि बर'फ्राबो बाथौ धोरोमखौ फालिबोदों। बेबादिनो दिनै दिल्लीनि नाजाफगड़ ओनसोलनि झार'दा कल'ननि दिल्ली पुलिस एकाडेमियाव बाथौ गायसनो। दिल्ली पुलिस एकाडेमिनि बाथौ गायसननाय हाबाफारियाव गाहाय बिफाव लादोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारि, गाहाय नेहाथारि गणेश दैमारि आरो दिल्ली बाथौ गौथुमनि आफादगिरि ब्रजेन्द्र नार्जारि, नेहाथारि हेमन्त स्वर्गियारि, देउरि नबिन स्वर्गियारिया।